खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। 1 सेप्तेम्बर खालारखालि महनपुर थुलुंसि क्लाबा बेनि 27थि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बेजों लोगोसे थुलुंसि क्लाबा 20 आगस्तनिफ्राय रुंसारि बिनय कुमार दैमारि गोसोखां फुटबल टुर्नामेन्ट खेल होदोंमोन। बे टुर्नामेन्टआ 1 सेप्तेम्बर खालाराव जोबफैयो। जोबथि सान एबा फाइनाल मेचआव समखं अलंबार फुटबल क्लाब आरो सानजारि नोगोर फुटबल क्लाबनि गेजेराव जायो आरो समखं अलंबार फुटबल क्लाबा देरहासार जानो हायो आरो सानजारि नोगोर फुटबल क्लाबा रानार्स आप जायो। बे टुर्नामेन्टआव देरहासार जानाय हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 10,000 रां होनाय जायो आरो रानार्स आप जानाय हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 6,000 रां होनाय जायो। बेजों लोगोसे सानजारि नोगोर फुटबल क्लाबनिफ्राय सानसुमा दैमारिया बे टुर्नामेन्टनि बेस्ट प्लेयार बान्थाखौ मोननो हायो आरो समखं अलंबार फुटबल क्लाबनिफ्राय सोमदोन बसुमतारिया हाइ स्करार बान्था आरो दानसोरां नार्जारिया बेस्ट गलकिपार बान्थाखौ मोनो। बे टुर्नामेन्टआव गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला इउबिपिअनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारि आरो ओनसोलनि माखासे दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। दानिया बेनि माखासे नुथाय नायदिनि। थुलुंसि क्लाबनि जोबथा फुटबल टुर्नामेन्टनि दिनै जोबथा सान आरो दिनै फाइनाल सान। बे सानाव नोंथाङा गाहाय आलासि महरै लिंहरदों। बे समाव नोंथाङा गाहाय आलासि हिसाबै दिनैनि फुटबल टुर्नामेन्टनि फाइनाल बे फुटबल टुर्नामेन्टनि सोमोन्दै मा बुङो नोंथाङा? गिबियाव आङो 3 नं महनपुर गामिनि थुलुंसि क्लाबखौ साबायखर बावगोन बे समाव। मानोना बे जोंनि दानि जा आबहावा कर'ना भाइरासखौ लानानै बे आबहावानि गेजेरावबो बिथांमोना जोबोद डिसिप्लिन भाबै फुटबल गेमखौ होनो हाबाय। बिनि थाखाय गिबियाव साबायखर थाबाय। आरो दिनै जोङो बेवहाय जाय मोननै हानजा फाइनालसिम सफैदोंमोन फारियै समखं अलंबार FC आरो सानजारि नोगोर FC, बे मोननै जा हानजा बे हानजानि गेलेगिरिफ्रा रायजोफ्रा बा नायगिरिफ्रा जाबायदि गेम नायनो लुबैदोंमोन बे ओनसोलनि जाखांफुनाय गेलेग्रा जोंनि गथ'फोरनि बेबायदिनो गेमखौ गेलेनो हादों होननानै आं सान्दों। मानोना जोंनिया थुलुंसि क्लाबनि जा गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव अखा हाबाय थानायनि जाउनाव दै एसे जमा जादोंमोन, एसे हाब्रु जादों। अब्लाबो जोंनि गेलेगिरिफ्रा माब्लाबाबो गोसो बायाखै आरो बेवहायनो जोबोद मोजां गेम गेलेदों होननानै आं सान्दों। आरो मोनसे माने इन्टारटेनमेन्ट बेवहाय जादों, जायनि जाउनाव दिनै बयबो नायगिरि बिथांमोना दिनै मोजां मोनदों। आरो जा मोननै हानजा आङो लाखि होननानै बुंनांगोन गावखौ। मोननैबो हानजायाव आङो थोंजोङै सोमोन्दो दं। बुंनो थाङोब्ला सानजारि नोगोर FC बेखौ अर्गानाइज खालामनायाव आंनो गावनो दङ आरो समखं अलंबार क्लाबा बे आंनिनो जोनोम गामि आरो आंनिनो जोनोमनिफ्राय मोनबोबाय थानाय क्लाब। दा बेबायदि हिसाबै मोननैबो क्लाबनि गेलेगिरिफ्रा आं जाय मिजिंखौ लादोंमोन बेबायदिनो दिनै गेम गेलेनो हादों होननानै आं सान्दों। आं बेवहाय थुलुंसि क्लाबखौ आरोबाव खेबसे साबायखर बावदों जे मोननै टिमा जिहेथु आंजों सोमोन्दो गोनाङाव आरो आंखौनो बेवहाय गाहाय आलासि लिंहरनानै बिथांमोना मान होदों। बेनि थाखाय फिन खनसे आं साबायखर बावबाय। आरो बेजों लोगोसे बिथांमोनहा रुंसारि बिनय कुमार दैमारिनि मुं लादों। बे रुंसारि बिनय कुमार दैमारिया जोंनि समाजनि सासे गोख्रों मावथिमोन आरो 1993 मायथाइयाव जेब्ला BSc एकर्ड जादोंमोन बिनि सिगां एसे सिगाङाव बिथाङा बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ लानानै हाबा मावदोंमोन। बिनि उनाव 1994 मायथाइयाव जिहेतु बिथाङा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम डिपार्टमेन्टआव हम एफेयार्सआव जिहेतु साख्रि मोन्दोंमोन आरो बेबायदि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ बिथाङा एंगारदोंमोनब्लाबो नाथाय थैजासिम बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे समस्त जोंनि बे बर' ओनसोल जोंनि सानजारि नोगोर ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि थाखाय मोजांनि थाखाय हाबा मावदों। आंनि मिथिनायाव दिनै थुलुंसि क्लाबनि जोनोम सान आरो बे थुलुंसि क्लाबखौबो बिथां रुंसारि दैमारियानो गायसनदोंमोन 1993नि दिनैनि बे खालाराव। बे थुलुंसि क्लाबनि बिथांनि जा थांखि आरो नोजोरमोन बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनैसिम बे महनपुर गामिनि 3 नं महनपुर मुङाव 3 नं महनपुरबाबो आंनि मिथिनायाव बेवहाय 3 नं महनपुर, सुमापारा, 1 नं महनपुर, 2 नं महनपुर आरो माजगाव कसारि बे दरबा गामिजों बे थुलुंसि क्लाबखौ दिनैसिम गोख्रोङै फोथांनानै लाखिदों। आरो बिथांमोना लाइमोनफोरनि वेलफेयारनि थाखाय गाहामनि थाखाय गोबां हाबाफारि लादों। बिनि थाखायनो जोंनि ओनसोलाव सानजारि नोगोर ओनसोलाव बुंनो थाङोब्ला दासिम जोबोद एक्टिभ
बिदि लाइमोन आफाद होनोब्ला थुलुंसि आफादखौ मोनसे होननानै बुंनांगोन आरो बेनि थाखायनो आङो बयनिसिमबो बिथांमोननि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजा आरो बे ओनसोलनि सुबुंफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय। नोंथाङा जाखांबोनाय लाइमोनफोरखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों मा मेसेज हरनो सानो? आं बेखौनो मेसेज होनो सानदों जे दिनै गोबांथार हाब्रुनि गेजेरावबो जिहेतु जोबोद मोजां गेम गेलेनो हादों, बेयो मोनसे फोरमान होदों जे जोंनि लाइमोन गोसोआ जुदि जों नाजायोब्ला जुजियोब्ला बे अकल फुटबल हिसाबैल' नङा, जायखिजाया डिपार्टमेन्टआवनो जायखिजाया आयदायावनो जुजियोब्ला जों देरहासारनो हायो आरो बे जुजिनाय गोसोखौ जोङो साफ्रोम लाइमोना गावनि गोसो सिङाव बेखौ बजबनानै लानांगोन आरो बे लाइमोन बैसोआनो गावनि जिउखौ दैदेननायनि गुदि। बेनिखायनो बे समाव जोङो गासै लाइमोनफ्रा मोजां डिसिसन लानानै मोजां थांखि लानानै हाबाफारि लानानै जों हाबा मावनांगौ आरो आवगायलांनांगौ आं बेखौ सानदों। जों नुदों जे गोबां समफोराव जोंनि लाइमोनफ्रा माब्लाबा बायदिसिना जाहोनाव एसे दिरेल जालांनाय बायदि नुयो गेजेर गेजेर। बिनि थाखायनो जोङो मा होनो सानजारि नोगोर फुटबल लिग मोनसे जों आफाद दानानै लादों आरो माने फर्चुनेटलि बे फुटबल लिगनि जा कमिटि बे कमिटिनि आङो नेहाथारि हिसाबै खामानि मावनो मोन्दों, सुबिदा मोन्दों। दा बेबायदि हिसाबै जोंनि थांखि आरो नोजोरा बेमोन जे लाइमोनफोरखौ जोङो जेरैखि जाया जायखिजाया बिथिङाव जोङो मोनसे मोजां नोजोरजों लांनायनि जोङो थांखि लादों बा बेबायदिनो जोङो आवगायलांनो हागोन होननानै सानदों। बिनिखाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफादनि मानगोनां आफादगिरिया बे ओनसोलाव जाखांफुनाय जायफोर देंखोगिरिफोर दं बे देंखोगिरिफोरखौ लामा दिन्थिनो थाखाय जोंनि मावख'आवनो जोङो गंसे स्टुडिअ'बो माने गायसननानै लादों। बेवहाय जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरा देंखो रोजाबनाय बे लाइनजोंबो थांनो हानायनि सुबिदाखौ जों होदों। जोङो बिथांमोनखौ बिराद गोजौसिम लांनो हाया, नाथाय जोङो दिनैनि दिनाव बिथांमोनखौ लामा दिन्थिनाय हिसाबै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा दुलाराय बर' माहारिनि मदद आरो हेफाजाबजों बेखौ नाजाबाय थानाय जादों। नोंथांमोननि थुलुंसि क्लाबा जा फुटबल टुर्नामेन्ट, बे फुटबल टुर्नामेन्टनि मुंखौ बे थुलुंसि क्लाबनि गायसनगिरि आफादगिरि बिनय कुमार दैमारिनि मुङाव दोननाय जादों। नोंथाङा बे बिथां बिनय कुमार दैमारिनि जिउ खौरांनि सोमोन्दै एसे फोरमायथिनो हागोन? गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्ससिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसेयैनो जोंनि थुलुंसि क्लाबखौ गायसनगिरि रुंसारि बिनय कुमार दैमारिया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो, बेनि थाखाय आं इसोरनि सेराव आरज गाबहरबाय। दा जोंनि दिनैनि जोलुर बादायलायनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा 1993 1 सेप्तेम्बर दिनैनि दिनावहाय जोंनि रुंसारि बिनय कुमार दैमारिया जोंनि क्लाबखौ जोनोम होनानै गालाङो। बेखौ लानानै जितु बिथांखौ गोसोखांनाय सान हिसाबै जों दिनैनि बे फुटबल जोलुर बादायलायनायखौ होनाय जादों। लोगोसे बिथाङा जोंनो 1993 नि 1 सेप्तेम्बराव जोंनि आफादखौ गायसननानै जोबोद माने बोसोनजों लोगोसे जोबोद माने सेंग्रा सिख्लाफोरनि इयुननि थाखाय माखासे बोसोन होनानै थाङो। बिथाङा 1993 आव जोंनि बे 1 सेप्तेम्बराव बे थुलुंसि क्लाबखौ गायसनो। लोगोसे बिथाङा जोंनि आफादखौ गायसननायजों लोगोसेनो जोंनि दा धेमाजि डिस्ट्रिक्ट जाबाय, सिगां धेमाजि डिस्ट्रिक्ट नङामोन, बोखाजाबाय आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टमोन। बेयावबो मोनसे समाव बिथाङा आफादनि माखासे खामानि मावदों। आरो बेनि उनावहाय 1996 आवहाय जोंनि थुलुंसि क्लाबानो मोनसे आरो क्रिस्टि सोरजिदोंमोन। बे क्रिस्टिनि मुङानो जाबाय जोंसार खेराइ क्रिस्टि आफाद। बेखौबो जोंनो बिथाङा 1996 आव माखासे फोरोंगुरु लाबोनानै मोनसे मोजां माने क्रिस्टि आफाद दानानै होलांदोंमोन। बेनि उनाव बिथाङा क्रिस्टि आफाद खौ फोरोंखांनायनि उनावनो 6 दानसोनि उनावनो बिथाङा आर्मि साकरियाव जइन जाहैयो। बे जइन जाहैनायनि उनावनो बिथाङा 2 बोसोर एसे बारबायमोन साकरिखौ मावनाया। बिनि उनावहाय बिथाङा मोनसे गोब्राब बेराम जानानै बिथाङा जोंखौ बा न'खरखौ जोंनि क्लाबखौ अराय सम थाखाय नागारनानै थाङो। जायखिजाया जियानो जाथोंसै, जा बिथांनि नाजानायावनो जों दिनैसिम जोंनि क्लाबा बे अबस्थायाव फैदों। बेखायनो आरोबाव खनले
माने बिथाङा सोरगोआव गोजोन थाहैनो हायो बेखौ आङो इसोरनियाव आर'ज गाबनानै आं बुंनायखाय जों दिनै नोंथांमोननि जोबथा सान बे टुर्नामेन्टनि जोबथा सान बे जोबथा सानाव सोर माबायदि बान्थाफोर मोननो हादों? दिनैनि बे जोंनि रुंसारि बिनय कुमार दैमारिनि जोलुर बादायलायनायाव जोबथा खेलावहाय संकं एफसिआ सानजारि नोगोर एफसिखौ 2 गलाव फेजेननानै देरहासार जानो हादों आरो बेनि गेजेरनिफ्राय जोङो मोनथाम आरो बेस्ट प्राइज बासिनाय जादोंमोन। बे बेस्ट प्राइजआवहाय सानजारि नोगोरनिफ्राय बेस्ट प्लेयार हिसाबै सानसुमाय दैमारि बिथाङा मोननो हादों आरो बेस्ट किपार हिसाबै संकं एफसिनिफ्राय दानसोरां नार्जारि बिथाङा मोननो हादों आरो बेस्ट हाइस्ट स्करार हिसाबै संकं एफसिनिनो सोमदोन बसुमतारि बिथाङा मोननो हादों आरो बिथांमोना दिनैनि बे जोबथा खेलखौ मोजाङै आब्रुथि लाखिनानै गेलेनानै मोजां खेलखौ देखायदों। बेनि थाखायनो बिथांमोनखौ जोंनि आफादनिफ्राय थुलुंसि लाहानिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरो।